हा उन्दुनायालाय मानोथो सिखारनानै फैफिनखो आफा? आयै आं गोसोखौनो एखेबारे सुखुनाय मोनथाराखै। रजेखौ आं माबा जासि मोनगासिनो दङ। जाम्बा जाम्बा मा जालाबायनांगौ? लोगोनाव आलासि जानो थांनायालाय? दहायबो फन खालामदोंमोन आं, लोगोसो हमदों। आरो दाबो फन खालामदोंमोन आङो, 9 बारसो जाबाय। फनखौनो रिसिभ खालामाखै। जाम्बा कल रिसिभ खालामैखौनो इसेबां सिन्था जाबाय नों? सिन्था जानो नाङा आफा। मालाय लोगोफोरजों रायलायनायाव बिजि जादोंबो जानो हागौना। थां आफा थां, उन्दुहैदो थां सना। लायस्रि लायस्रि औ दै गिलासै लाबोलाय। र' लांगौ। नै दैया। मा जाखो टिकेटआ मोनबाय? टिकेटआनोथ' गाबोननिखौ मोनासै, समफोरनियासो बुकिं जाबाय। नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथासो बुंगौमोन। मा खोथा? दाथ' रजेया गुबुननि न'खराव बारबाय, संसार जाबाय। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो सोमखोरनो खेबसे खोन्थाहरजागौमोन नामा? नों थारखौनो बुंदों। नाथाय आं समखौ ओरैनो बारग'होनो गोसो गैलिया। आंनि आखायाव सम गैया। दिनै आंनि गोहैलो आखलनि थाखायनो आंनि बिनानावनि जिउआ खैफोदाव गोग्लैनांदों। बेनिखायनो आं दा थिरांथा लाबाय। आं दा बिनानावनि अनगायै गुबुननि जेबो खोथा साननो हाथ'वा। जिखिजाया समफोर बिनानावखौ आं चेन्नाइयाव लानो थांग्रोनोसै। हामखांना फैयोब्ला खोन्थाहरनांगौ खोन्थाहरना बेखौ आं उनाव सानसिगोन। आदा आंखौ चेन्नाइयाव लांनो? बाजै आं बेफोरखौ मा खोनादों? आंखौ मानो लांनो नागिरदों? नोंनि देहाया एसेबो मोजां नङा आगै। डक्टरा नोंखौ गुबुन जायगायावसो ट्रिटमेन्ट लानो थिनहरदों। बाथ्राखौलाय मानो फोलावबाय थाखो? सिदायै बुंना अपारेसन खालामनो थांनांगौ होननानै। मा? अपारेसन खालामनो? थारमाने नोंसोर आंनि गथ'खौ फोजोबस्रांनो नागिरदोंना? सोर थिना नोंसोरखौ? आंनाव सोङा हसिया आंखौ बेबायदि अपारेसन खालामलांनो नागिरनाय? मानोना नोंनि गथ'निख्रुइ नोंनि जिउआ आंनि थाखाय देरसिन। बेनिखायनो आं रावनावबो सोंनांगौ होननानै साना। ओइ बेखौ बुजायना हो। गोसोखौ हमथा आगै। आंबो हिन्जाव मानसि, नोंनि दुखुखौ आंबो बुजिनो हायो। नाथाय समासो थिनबाय। नोंसोर जेबो बुजिया बाजै। आंदि माबायदि हालोदाव जुजिनानै दङ। बिहामजोआनोथ' मानो बिदि खालामलांनांगौ जाखो बेलाय? सोमखोर आफा, पुलिसनो खनसे इनफर्म खालामजागौ नामा? नांथ'आ आयै, साननैसो नेथ'बावनि। रजे, बहा थांदों नोङो? आं न'आव थांफिनसै आदा। दायो मोना आंखौ नागिरगोन। मा गोदाव सोराव खोथा बुंनाय जादों बेलाय? नोंना देहायानो थिग नङा। आरो आं नोंखौ बुंदों ना गाबोन चेन्नाइयाव थांनांगौ होननानै। नों आंखौ हाजार जुजिया दा, अब्लाबो नों आंखौ लांनो हानाय नङा। आं आंनि गोरबोआव थानाय गथ'खौ माब्लाबा फोजोबस्राङा। मा गोदाव सोराव खोथा बुंनाय जादों बेलाय? बबे लैथोनि दैयाव गब' हाबनानै दं नोङो? साननैसो बिखुनजोनि अननाय मोननायखाय नों बिदा बिबाजैनि अननायखौ बावबाय नोङो? थां, जों सानैनि अननाया जुदि नोंनि थाखाय एथ'ग्राब बिसब्ला नों बे न'निफ्राय ओंखारलां। नाथाय फंसे खोथा खोनासंनानै ला।
नों बे न'निफ्राय ओंखारलांखांनायनि उनाव नोंनि हौवा आरो नोंखुनजोआ नोंखौ बेमारि होननानै होखारहरोब्ला नोंहा बे न' जायगा गैया। आदा मा खालामनाय जादों बेफोरलाय? हामगौ बेमारि बिनानावखौ बिदि खालामनो? थांनो बेखौ जों सानैनि अननाया बिनि थाखाय बिसो थांनो बेखौ Ada. Aku ni mahu dia ada. Angni gorencini थाखाय आंनि नै बेबायदि साजाखौ मोननांबाय। आं मा खालामनो आदा? आं जेरैथिंबो राहा गोथे जानानै दङ। नोंनो बुंलायदे आदा। आं गावनि मोजां मोननायखौ गोमा जानो गिनानै सोमखोर आरो आइनि सिगाङाव आं मावरियासो होननानै आं खिन्थाफ्लांदों आदा। आंनि गोरबोआव थानाय गथ'खौ आं दा फोजोबस्रांनानै बिसोरनि सिगाङाव नुजाहैयोब्ला बिसोर आंखौ माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नङा आदा। मालाबाबो निमाहा होनाय नङा। आं मा खालामनो अब्ला नोंनो बुंदो आदा। उन्दैनिफ्रायनो नों आंनो नांगौ बेसाद मुवा गासिबो होबोबाय आदा। नाथाय आं ना होनबोफेराखै आरो आं बिफेराखैबो आदा नोंनाव। नाथाय दिनै अननानै आखाइ खबजबनानै आं बिदों आदा। अननानै आंनि गोरबोनि गथ'खौ आंनिफ्राय गोजान दा खालामसै आदा। अननानै गोजान दा खालामसै। आंनि जिउआ जेंखि जाया आदा। आंनि गोरबोनि गथ'आल' गोदान जिउ मोनफिनथोंसै आदा। आंहा बेयावनो गोजोननाय दङ। बिनानाव आदा हामबाय आगै दा गाबसै दा गाबसै हामबाय सिखार दा गाबसै ada. रजे नों आंखौ मानो बिदि खालामखो? नंखाय अननायनि फिथिखा लुफावनानै गेजेर ससेयावनो नों आंखौ मानो बिदि खालामखो? आं नोंनि मा गोरोन्थि मावामोन रजे? सहायारि हाजासे दुखु होलांबाय नों। रजे नों बहा दं? अननानै फैफिनदो रजे। सोमखोर आंखौ निमाहा होदो। आं नोंखौ थगायनो गोनां जाबाय। दे जेबो नङा। दा रजेया बबाव दं? माब्रै दं? अननानै खोन्थादो। रजेखौ बिदाया लाना थांबाय सोमखोर। मा? रजेना बिदा दं?
माथोलाय आंनि सिगाङाव मावरियासो होनना बुंदोंमोन। औ रजेया बिदा बिबाजै आरो सासे बियानैबो दं। जेयानो जा आंनि हिन्जावा मावरिया नङा। आरो बेनिफ्राय देरसिन गोजोननाय आरो मा दं? प्रमिला, आंनो न'नि एड्रेसखौ नांगौमोन। थेंक इउ खोन्थानायनि थाखाय। आं थांनोसै। आयै बाहेरायाव ओंखारबोलाय। मा जाखो आफा? माखौ इसिबां गाबज्रिख्रावला बायफैखो? आयै रजेनि खबर मोनबोदों। रजेनि खबर? औ आयै। दा बिहामजोआ बहा दङ आरो माब्रै दं आफा? आयै दा रजेया गावनि बिदानि न'आव दंहैयो। मा? बिदानि न'आव दंहैयो? माथो बेलाय न'खराव रावबो गैया, मावरियासो होननानै खिन्थानानै लादोंमोनलाय। आयै नों बेफोरखौ जेबो सानबाय थानो नांला। उनाव गाव फैबानो मोजाङै मिथिसिगोन। थौनाय सानैजों रजेखौ लायनानै फैनि। आं रजेखौ नायनो लुगैनाया हामथारला। जाम्बा गथ', आंहा दा बोरै थांनो सोलाबनांगौ? आंहा फरिखा डिउटि दङ ना। थां आफा थां, नों हारसिङै थांनानै लानानै फैथां। दे होमबा आयै आं रेडि जानानै फैनि। दे आफा थां। बा रजे मोनहानि न'आ बिदिसो। गुमै, अ आंनि मुङा सोमखोर। आं रजेनि हौवा। आं रजेखौसो लांनो फैदोंमोन। दिनैनिफ्राय बे न'आव आगान होफैबावोब्ला गोथाङै गनाय नङा खिन्थु। ओंखारलां। आं मा गोरोन्थि मावखो? आं जेबो बुजिनो मोनासै गुमै। दा जायखियानो जाया, आं बेखौ रजेनि थाखाय लाबोदोंमोन। रजेया बेखौ नुयोब्ला जोबोद खुसि मोनगोन। आं थांनोसै गुमै। मामि नों जाय मानसिनि मुङाव एफआइआर होनो फैदों, बे एफआइआरखौ आं लाखिनो हानाय नङा। अन्नानै नों बे जायगानिफ्राय गोख्रै ओंखारलां। नाथाय मानो सार? हानाय नङालै बाबु। नोंगुमैया जे नोंनि हिन्जावखौ हरफिनाखै, बेहाय माबा मोनसे जाहोन थानो हागौ। आं बेनि एफआइआरखौ लाखिनो हानाय नङा। जियानो जा, आं आंनि हिन्जावखौ हरैनि थाखाय आं एफआइआरखौ होथारगोन सार। बाबु, नों नोंनि नंगुमैनि सोमोन्दै मोजाङै मिथिया जानांगौ। खोनासं, आं नोंनो मोनसे जाथाय खोन्थानि। बै सानखालि गामिनि सासे सिख्लाखौ सानै दुथाङा जिनाहारि खालामनायनि दायाव गामिनि रायजोफोरा पाब्लिक धुलाइ होयो। आरो जोंबो पेट्रलिं डिउटियाव थांबाय थानाय समावनो मिटिं खालामनाय जायगायाव ग्राव नुजाहैयो। बेनि उनाव बे दुथां सानैखौ जों थानायाव लानानै फैनाय जायो। थानायाव लाबोनाय दसे समनि उनावनो फैसानि बिलाइया आंनि टेबोलाव सिरि फैयो। फैसा
आइ लोखि जाबाय दिनै फैसाया गांलाब गांथाबनो ओइ असि आंनि गथ' हगार जागोन सार ओइ कनस्टेबल खुलिनाय थां जाबाय दिनैबो हले बेनि उनाव दुथां सानैखौ जों थानानिफ्राय हगारहरनाय जायो थानानिफ्राय गलांनाय लोगो लोगोनो बे दुथां सानैया जिनाहारि खालामजाग्रा सिख्लाखौ बायदि रोखोमै गाज्रि आखु दिन्थिहोयो सिख्लानि बिफाया सहायनो हायैयाव गासै जाथायनि सोमोन्दै नोंनि नंगुमैनो खोन्थाहोयो गासिबो जाथायखौ मिथिखांनायनि उनाव नोंनि नंगुमैया आंनिसिम थानायाव फैयो आं गोरोन्थियावबो सानाखैमोन जे नोंनि नंगुमैया दि एसेबां गोजौसिम आखाइ दं होननानै मेडाम रायलाय हेलो यस मेडाम आं माब्लाबाबो सानाखैमोन जे डिसि मेमआ आंजों रायलायहरगोन होनना जागोन दे मेडाम आं दानो हमनानै लायगोन जागोन मेडाम जागोन दे मेडाम सार आंखौ निमाहा हो आंनो दसेल' सम हो आं बे मानसिखौ दानो हमना लाबोगोन नै गयिं नै कामिं ओइ कनस्टेबलफोर थौ नों दसेल' जिरायथ' सार हे सोर बेनि उनाव डिसि मेडामजों सासपेन्ड खालामजानो गिनानै बे दुथां सेंग्रा सानैखौ हमनानै लाबोफिनो सो बिसोरखौ सिख्ला रेप खालामग्रा साला सार सोबाय आं लाबोबाय सार मा सार समाज सिबिनो फैदों समाजखौ मोजाङै सिबि खालामबाय सोरबा जानांबाय